नङाबा गाखोनो मोना बिरगोन जों बिरगोन जोङो मब्ला फैगोन जोङो सामबा सामबानि उनाव फैगोन फैगोन नोंना माबासो दिखियावसो जायगाया नङालै माबा आं गिदिरखौ गिदिराव आं गाखोफेराखै माबा ट्राक बास गाखोनो बास Hello guys day बिराद गोबाव दिनै फैलायबाय आङो मोनसे गोदान ब्लग लानानै जों दिनैहाय आसामखौ गारनानै सानबा मुम्बाइ फारसे बिरलांनो सानदों थांगासिनो दङ जोङो मुम्बाइआव थांगोन जोङो फिल्म सिटियाव एसे इडुकेसनेल टुराव जों एसे सोलोंहैनि फिल्म मेकिंआ मारै मारै जायो नलेज लाहैनि आंजों लोगोआव दं चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट मिथुराम दं मिथुरा ओरैहाय आफा जयफुल दङ सार जोंहा एकदम खानाय रुमबां मेगन बेस्रां होननायनि ओरैहाय जोंना सारजों दाउ बड'सा दं आलायारननि डाइरेक्टर फार्स्ट फिचार फिल्मनि जों थांगासिनो दं दिनै नै अन दा वे गारियाव दङ नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ दिनैनिफ्राय आरामनो जों दिनै फ्लाइटआव जिबन दान हैसिगोन आरो जाबायसै जिबन दानजों नायलांबाय थादो ब्लगखौ बेसेबां होनो 4 কেজি 1 টাকা 4 কেজি 1 টাকা তার মানে কি কেজি কিমান হল বেশি হয় 25 টাকা আমার ওখানে 12 টাকা পাওয়া যায় 12 টাকা পাওয়া যায় ভালা তেনেহলে এই সরাইঘাট मोनबाय रायजोफोर थांगासिनो फाइनालि गुवाहाटी एयारपर्ट मोनफैबायानो दा एयारपर्टआव कनस्ट्राक्सन सोलिगासिनो ओंखायनो पार्किंआ एसे प्रब्लेम नालाय दा नैबो मोनसे माबा दं बेयाव दोनलांसै पार्किंआव गारिखौ बैयाव दोनबाय दा बिनिफ्राय एयारपर्टसिम टट' लानानै टट'आव गाखोलांसिगोन आरो नै बिथाङा बिसोरो नै बा फाइनालि गान्द'ला गाखोमारसिगोन बिरग्रायाव खाथियाव दंफैयो नालाय गारिखौ दोनबाय डाइरेक्ट मुम्बाइनिफ्राय फुदे नै जोंनाव सारा माबा मोनाव सुगासिनो मानसिया नै जोंना करिय'ग्राफार सारा दे फैदो दे गुवाहाटी एयारपर्ट रिच सफैबाय बै खेंगौलाय जोंहा फाइनालि सफैबाय गुवाहाटी एयारपर्टआव हाबनोसै चेक इन खालामनोसै हाबनोसै सिङाव बिथांमोनहा नायलांबाय थादो मोनफैबाय आसोलाबो माबा जेनेबा दिगि यात्रा लिरदोब्रा दिगि लिरद्रे आं बे मबाइल लांखौ नुवाखै आग्लासो मारै बुंदों सार बरिया ना मुम्बाइ थांसिगोन होमबा थांनानै थाइलेण्ड पाटाया एसे गोसोमद्राय जाबायदां ससमाया कृष्ण दं बेवहाय रायलायदों बिसोर मानिबा पाटायानि सोमोन्दै लानानै गोजौआव गाखोनांगौ बेखौ नङाबा गाखोनो मोना बिरगोन जों माबायाव थांनो नागिरदों मा होनोमोनलाय थुक्राझार थांगोन जोङो मब्ला फैगोन जोङो सामबानि उनाव फैगोन फैगोन सानबा थांगोन थांसै बहा थांनो नागिरदोंलै आं माबायाव थांगोन मा होनोमोनलाय पाटासारकुसि नोंसोरलाय नोंसोर बहा नोंबो थांगोन पाटासारकुसियाव दाथ' जों बर्थमान माबायाव दं मा होनोमोनलाय कासिक'त्रा एयारपर्टआव जों दा पाटासारकुसि थांगोन कासिक'त्रायाव मानो सिङाव थांसै दिनैना जिबन दान ना गोजौआव जिन्दाबाद नामा होमबा गाखोनानै हायनोसै चेकिं खालामबाय बेयाव मोखांखौ देखायनांसिगौ गासिबो खालामजोबबाय आरो ना थांनोसै नोंसोरो नायलांबाय था ओरैसो हाबसिगोन एन्ट्रि जासिगोन नों ससमाखौ गानबाय थाना मिथिबायना बाय सिङाव
fay. Berat. Excited dan saya akan kakak berat ini. Ini nang lo. Neng nama itu dik show sini saja. Right le kanai sih. Dik show apa lagi? Right le kanai sih. Apa bang atau pilot di sini? Nggak aja harus tes. Ya harus guna deh. Wah dengan ya harus aja apa Dengan deh. Online जाबाय boarding pass लासिगोन एबार boarding pass मोनबाय एबार गाखोसिगोन दा दसे उनाव फासटायाव एन्ट्रि जाग्रोबाय मोनबाय दा अबाव होनोब्ला बेंककमोन नामा थाइलेन्डआव एखोनदन पाटाया जिजास दा बेंककआव होनदों नामा बेंकक थाइलेन्डआव होलासै चेक इन जाखांबाय बेग टेक लाजोब्बाय गासिबो ओइ नों मा सादा लादों नामा सादा लादों आमबारा जेबो चेकिं जाखांजोब्बाय गासिबो एबार गैला एबार डाइरेक्ट फ्लाइट नेनानै फ्लाइटआवल' हाबनांसिगौ आरो गाखोहैसै डाइरेक्ट बेनिफ्राय मुम्बाइआव थांनांसै देखायनोसै एबार नोंसिनो माबानिया फैजोब्बायना मोगथाङा मोगथाङा ओइ मोगथां फैद' गेट नाम्बार 9 दा जों बेजोंनो हाबगोन फासथा जाबा बोरै जागोन दा है दासो 3था गाखोनो मोना नामा खय घन्टा जिरायखो गिदों फार्स्ट टाइम नामा Ha? फार्स्ट टाइम Mulai babang gigiku. Gidir orang juga aku berarti. मानो Siap kebenaran. बे डाइरेक्ट बिरबादो सोरगोआव खेनसे सहैखाबाय लेन्ड जाखालाङो डाइरेक्ट गोजौआव स्पिड लांनायगोन बियो Nong bang hijauku beri menlangkingkan. गैला नोंनि हिन्जावखौ आं लानांसिगोन सोरबा लानांसिगोन Tuh, biarin. गैया दाबो माबाया जिरायगाव सानसे बाय You are requested to proceed gate number 9 on the first floor immediately for boarding. Thank you. नमस्कार केंद्र नीति यात्री और आखिरी बोर्डिंग सूचना श्रीमान माबा sak bas kakaknya bas Mumbai banget apa? once again seat number wow akan sayar nih जों नायो आरो इन्डिग'आव नै हाबगासिनो माबायदि मोनदों गाखोना माबायदि Ayo, maba ini gujutar. गिदिरथारना Guju. गिदिरथारना Gijir malah fisaso. फिसासो Anggak kan kau fisaku. फिसाखौ छोटे बैग्स को सामने वाली सीट आसल हो नै आसलफोर कृपया अपनी सीट पर बैठ जाएं और प्रस्थान के लिए आय को खाली रखें। रेडी वाव इ लुबै थागोन नोंलाय Usar todo pelo inside when seeing the virus reversal, and this is what happening. I don't know. Then I'm going to. बै खोलाबाय थायो गोदाव सोरावनो मानो बिसि खालामो बेखौ मा दं बे सिङाव नायलाय अह स्पिकारालाय हगोन बारबाय दा Naik sekarang nama dong. दे नोंनि दिन खुनु फुबाय Masa gue tanya? Ini boleh kar. माखौ गेदा गिद जायो नामा देखे जोबगोन आं खेबनानै ओमफ्राय दा डाइरेक्ट मुम्बाइआव थांनानै नोंथांमोनजों लोगो मोनहैसिगोन दै आं मुम्बाइनिखौ देखायनोसै नायबाय था Jadi bisa nih. नायबाय था दै रायजोफोर नायबाय था Kau di tahun mana itu? Goldstone वाले Wih, cimra. ए गोल्डस्टोन उल्टा सराइघाट टाउन गुवाहाटी जाग्रा फैदों रक एन्ड रल जुस रेल जुस दै मोनलोंखांबाय बे रक एन्ड रला बिदि गोथाव Besar. गोजाना जुसा Susah besar. आसोल आयु मोखांलाय गासि जानायफ्रा Nang di mana kan? जानायानो दं मोखां नायखायासै Sada?
जादो नोंना बिदि जायो जागोयाखै माबायदि Kesnya. Dari Sesno. Orang tahu. Bali. Bayar port. Masih mojan lah, Andra. अखाजों मोजां नङालै मुम्बाइ एयारपर्ट ओमफ्राय बायहेरायाव अखा जागासिनो ना माजा साथाबो गैया ओमफ्राय गारियाल' गोजानाव थांबावनांगौ जादों डाइरेक्ट गेटआव फैयाबा साथा दंखायो मोखाङाव थागोन अखा सिजायो ना मायो ना इसोर अखा हाबाय अखा it's raining right now गवा एयारपर्टआव अखा जाबाय बारिश अखा जाबाय अखा फाइनालि मोनबाय जोंहा मोनबाय गिदिरसोमोन मोननाय नङा नाथाय ओरै गिदिर नाथाय आंबो मोनबाय थांनोसै एबार हटेलसिम गारि दंफैखायो दा गेटआव आउट जानोसै बिनिफ्राय थांसै हटेलसिम दा नायलांबाय थानो रेडिखौ बेयाव बेग लानि लागेजआ बिदि फैयो खारै फैयो खारबोनानै फैयो लागेजआ स' बिदि फैयो आरोना बेखायनो आंना बोरो वेर इज माइ बेग मुम्बाइ बेनो नै एयारपर्टआ मुम्बाइना गिदिरथारलै सोर गिदिर दाम बारालै बेयाव गावबागाव सिगां जानो लोंनोबा दा बेलेग बुस्थुसो नागिरगासिनो दङ आरो दखान बन्द जाखोना माखो होनगासिनो स' दा थांसै हटेलसिम गारिया फैखाबाय बेवहाय गेटआव गारिबाथ' हटेल थांबाय हटेलाव सहैबा आं नोंसिनि खोन्थागोन हटेलाव माबायदि बिनि उनाव गाबोन जों थांसिगोन गाबोनखौ गाबोन मोनफैगोन दा नायलांबाय थादो बोरो मानसियालाय लोगो मोनबाय जों गोजौआवसो दंमोन आरो ना बिदि ओंखारबावनांगौमोन ओइ बायथा ओइ र' नै गारिया बेनो जोंना रायजोफोर वाव वाट ए गारि नाइस बरिया एक सेकंड मेरा और दूसरा नंबर है इसी से कर रहा हूँ ठीक है तभी इसी नंबर पे कर रहा हूँ अखा हादोंलै बिरादनो व्हाट्सएप नंबर से कर रहा हूँ नै बेयावनो हटेला नायदो बिराद गोलावथार गोजौथार हटेला बेयावनो थागोन जों 7 नम्बर सफैबाय हटेलाव नै दासो बासनिफ्राय ओंखारबाय नैबे बासनिफ्राय ओंखारदों बे बासनिफ्राय दा ओंखारनानै हटेलाव चेक इन खालामसिगोन आरो चेक इन खालामसै ओमफ्राय सानैसोआ जोंना एयारपर्टआव थांफिननांबाय बेगा चेन्ज जानानै सोरनिखौबा लाबोफ्लांदों एखेमोन नामा बैनि बेगाव बैनि नाम बैनि बेगाव बैनि नाम बिदि उल्था मोन सानैसो थांफिनबाय दा जों हटेलाव फैबाय बेनि हटेला गोजौथार फैजोब्बाय जों दा चेक इन खालामसिगोन हटेलाव बेनो हटेला नुगाबो जानांगौ चेक इन खालामग्रोनोसै हटेलाव दा नोंथांमोना नायबाय थादो डाबल प्लेनखौ नायलांबाय थार' ओंखाम जानो फैबाय ओंखाम फार्स्टआव रुमा हाबनोसै ओंखाम एगार'था बन्द' जायो नै ओंखायनो जागोन फैबाय ओरै नोंस्रा सिगाङावनो जानाया आरो गैला मा मोनो जों दं माथो ओंखाम जानो नागिरबाय ओमफ्राय नांलाजोब्बाय गोजोनो गस्लायाव जोबोर आं दा ओंखाम जाखांना फैबाय रुमाव हाबफैबाय रुमखौ देखायनोसै नोंसोर नायनो नाय माबायदि रुमा नै बिदि आरो डाबल बेड सिंगोल ओमफ्राय ओरै पर्दा टिभि ओरै मोगथां बेयाव गद्रेज बेयाव नै माबा माबि दंला एकदम
कफि टफि मिल्क टिल्क फुदुंग्रा ओमफ्राय नैबे बिस्किट टिस्किट माबा माबि दंजोबो आरो ना बेखौ कमप्लिमेन्टारि मोनफागोन ओमफ्राय जुदि माबाफोर नांगौबा मिनि बार मेनु दंबावो बे मोनगोन ओमफ्राय गाहायाव माबाफोर थागोनदां बोलालाय बे गाहायनिया मालफोर थागोनदां फैलाय फ्रिक्सआव दं सानबा हे इलाय cold drinkसो आइसा जा गोदोर आयौ आइसा बिरि बायदि जाना दं नै जाम्बालाय ओरैनो आमफ्राय बाथरुम देखायनोसै आं ओइ बाथरुमा बिदि आरो टावेल दं ओमफ्राय ब्रासफोर दंना गैयाब्रा मोनसे दं माथो गाव फुगोन दे ब्रास मोनसे दङ जाबाय फुनो थाखाय साबोनबो दंखायो टावेल बरिया नै नोंसोरनो बालकनिखौ देखायना बे बालकनि आरो ना बेजों बालकनिथ' नङा जेनेबा ग्लास खोरखि बेजों मुम्बाइ टाउन नुजोबो बेलाय बे टाउन आरो मुम्बाइ जोबोद दा फ्रेस जानोसै फ्रेस जानानै उन्दुनोसै गाबोन फुंथाब सिखारना गाबोन जों फुंनि थांगोन FTI फिल्म सिटियाव ओमफ्राय माबा 7 बाजि माबा मोनसेयाव थांगोन बेनिफ्राय नायलांबाय थादो गुड नाइट दिनैनि थाखाय गाबोननि आरो सुरु खालामसै गोदान नायदो